खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 फेब्रुआरि रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मानिबा जाहोनाव देहाखौ लोरबां मोननो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। साना जेथो गोनां जागोन। बृष राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सुखु गोजोनै समा बारलांगोन। मोजां सान जागोन। मिथुन राशि। आसा खालामना थानायखौ मोननो हागौ। गोसोआव रंजाखांगोन। मोजां सान जागोन। कर्कट राशि। मोजां गियान लानो हागोन। मोजां लामायाव आगान होनो हागोन। मोजां सान जागोन। सिंह राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। साननायफोरा फेलें जागोन। गोसोखौ असान्थि मोनगोन। कन्या राशि। बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन। बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन। सोलोंथाइ लानो हागोन। तुला राशि। आखायाव रांखावरिया जोबस्रांनो हागौ। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। वृश्चिक राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम जागोन। देहायाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। धनु राशि। नोंथाङा दिनै गोजान लामा दावबायियानो मोजां जागोन। खैफोदाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। मकर राशि। गोसोआव हास्थायना थानायखौ मोनफुंनो हागौ। थांखिया जाफुंसार जागोन। मोजां सान जागोन। कुम्भ राशि। माबा मोनसे हाबा मावनो लानाय थांखिखौ जाफुंसारनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। खुसिनि सम जागोन। मीन राशि। मावनो लानाय थांखियाव हेंथा फैगोन। नखरारि जेंनायाव भुगिनो गोनां जागोन। गाज्रि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.